अदाला दिनै सान बादायलायनाय बेवहाय सारा बाहागो लादों मा बुंनो दिनै नैबे अदालगुरि नोलोबारि गेलेग्रा फोथाराव खुंगा 27थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायनि जोबथा दिनै बादायलायनाय आरो बे बादायलायनायाव बाहागो लानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो नैबे जोंनि मोनगु खेला सालायनायनि मोनसे बियो जों बिटिसि सरकारनिफ्राय मोनगु खेलाखौ सालायो आरो नैबे UN ब्रह्म गल कापआ मोनसे आरो बेयाव जथेस्थ'खिनि रायजो राजाफ्रा गेलेग्रा अनसायगिरिफ्रा बाहागो लानानै गेलेगिरि लोगोसे जायफ्रा बे गेलेनायखौ सामलायदों बे सामलायगिरिफोरखौ थुलुंगा होदों जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब दिनै बिटिआर सरकार एबा बिटिआर सरकारनि जोहै आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव जिहेथु गोजोना फैबाय दा रायजो राजाफ्रा गेलेनायानो होन हारिमुआनो होन थुनलाइयानो होन बायदि बायदि बिथिङाव गोसो खुसियै बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों दा बेनिफ्राय जों बुंनो हायो रोखा जायो जे जोंनि बिटिआर ओनसोला सान्थिजों जौगानायनि थाखाय आवगायगासिनो दङ मोजां गेलेगिरिफोरनि थाखाय मा राहा लागोन बिटिसि एबा बिटिआर खुंथायनिफ्राय जोङो फैबाय थानाय समाव जायफोर मोजां गेलेगिरि दङ बिथांमोना नेशनेल लेभेल बा इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनायनि थाखाय जोङो अनसुंथाइ होखायो थांनाय समनि सरकाराबो होदों आरो जोंबो होनो थाखाय जोंहा बाजेट दंखायो आरो फैबाय थानाय जानुवारि दाननि गेजेराव जोङो जोंनि नर्थ इस्टनि एबा सा सानजानि जि 6 सिडुलफोर दङ बे 6 सिडुलफोरनि गेजेराव जोङो इन्टार 6 सिडुल टुर्नामेन्ट जों फुटबलनि बेलायावहा जों खुंनो नागिरदों आरो बेखौ खुङोब्ला जों निस्सय फोथायनाय दङ जे जोंनि जि जोलुर गेलेगिरि बे जोलुर गेलेगिरिफ्रा गेलेनायनि बिथिङाव एसेब्लाबो थुलुंगाखौ मोनगोन जि गेलेनायनि बिथिङाव बिटिसि सरकारनिफ्राय फैगौ समफोरावहाय माबायदि हाबाफारि लादों जोङो फैगोन समफोराव जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय जिफोर गामिफोरनि गेलेग्रा फोथार ओनसोलनि गेलेग्रा फोथार आरो महकुमा एबा जिल्लानि जि गेलेग्रा फोथारफोर दङ बेखौ मोजाङै जों फोसाबनो थाखाय नाजानाय जागोन मानो होनना बुङोब्ला दासिमबो जोंनि ओनसोलाव मोजां रोखोमनि गेलेग्रा फोथार जायखौ जोङो स्टेडियाम होनना बुङो बेबायदि स्टेडियामखौ जोङो मोननो हायाखै बेखायनो बेखौ बानायनो थाखाय जोङो परिकल्पना खालामदों आरो जोंहा रेसिडेन्सियेल कचिं सेन्टार जों बानायनो नागिरदों जायफोर फुटबलानो होन आर्सारियानो होन उसुआनो होन काराटानो होन जायखिजाया जोङो सरकार बिथिंनिफ्राय बेबायदि रेसिडेन्सियेल एबा थानानैनो सोलोंनायनि जि राहा बे राहाखौ जोङो खालामनो नागिरदों आरो जोंनि गेलेनायनि बिथिंखौ जों जौगाहोनो थाखाय जोङो मोनसे सिन्था सरसा खालामबाय थानाय जादों बे जाहैबाय मा बड'लेण्ड स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड आरो बे बर्डखौ जोङो जुदि दायोब्ला जोंनियाव जेसेबांखिनि गेलेनायनि इभेन्टफोर दङ फुटबलानो होन आर्सारियानो होन बा केरेटानो होन बा जायखिजाया गेलेनाय बे गेलेनायनि जि आफादफोर दङ एस'सियेसनफोर दङ बे एस'सियेसनफ्रा जोंनि सरकारजों थोंजोङै बिथांमोना सोमोन्दो थानानै खामानि मावनो हागोन आरो मोनसे मोजां बाथ्राया बेनो जोङो फैबाय थानाय बाजेटआव नैबे 2022-23नि जि बाजेट फैगोन बे बाजेटआव आङो दाखिल खालामनो नागिरदों जोंनि महकुमायावबो जोङो गेलेग्रानि जि मावखुलि जों बेखौ बानायनो नागिरदों जायखौ जोङो स्पर्ट्स डेभेलपमेन्ट साब डिभिजनेल स्पर्ट्स डेभेलपमेन्ट अफिसार दा जोंहा जिल्ला लेभेलावल' दङ स्पर्ट्स अफिसारा दा बेखायनो जों फैबाय थानाय समाव स्पर्ट्स साब डिभिजन डेभेलपमेन्ट अफिसार SDSO जायखौ बुङो जों बानायनो नागिरदों दानि मोन 10 साब डिभिजनाव थानाय बे मोनसे साब डिभिजनावबो जोङो बे गेलेनायनि साब डिभिजनखौ जों खुलिनो थाखाय फैबाय थानाय बाजेटआव आङो बेखौ दैखांगोन मैयानि बाजेटआव मा गेलेनाय मैयाथ' बाजेट नङामोन मैया जोंहा साननैनि थाखाय जोङो काउन्सिल जिरायदों जोङो फैबाय थानाय समाव मोजां रोखोमै खामानि मावलांनो थाखाय गासैबो दिखाव जों खामानि मावलांनो थाखाय मोनफ्रोमबो बिफानाव जोङो मोनसे पलिसि बिथांमोना गावबा गाव पलिसि दैखांदों जाय पलिसिनि थाखाय बा जाय पलिसिनि दारै जोङो फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलखौ जोङो जौगाहोनो हागोन बेनि थाखाय जोङो बे गोजां बोथोरनि जि सेसन बे सेसनखौ जोङो जिरायदों जोंहा बाजेट सेसना जाथ'वाखै बाजेट सेसना जागोन मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738